Ang nunggugan na siya upatan. Aku muna yakiman. Ano din niya ako tapos niya. Aku langsung itu sana dia maaflah aku langsung. Ay, hindi juga senang lah. Ayo, senang lah. Sekarang aku menang lah. Sudah tangis sih. Ay, hindi ko sinang naman. Ang ikaw lang na ulit Turang na sih. Alay. Rotulay alay. Nों आंनि फंसेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैला ना? आं नोंसोर न'आव मानो थांनो हायासै आरो आइ आफाखौ मानो थिनहरनो हायासै नों एसेबो खोनासंला नामा? हे गसाइ, थारै आंखौ नों मानो बिदि जोनोम होखो? आंनि खाफाल लिरनाया बिदिनो नामा? जायनि खाफालाव जा लिरनाय दं बेथ' जाखागोनानो ना। जों सानैजों मोजां मोनज्लायोमोन बे नंगौ, नाथाय जों सानैजों मालाबाबो लोगो मोनलायासै। बै इसोरनि गेलेनाय। आं आंनि फिसाखौ मोनबाय आरो आंनो जेबो नांला। बेनो आंनि थाखाय थोजासे। नोंबो नोंनि हालोदावनो थादो आरो जोंखौबो जोंनि हालोदावनो थानो होदो। आंनो आरो रावनिफ्रायबो जेबो नांला। थुदो थांनोसै। आब' रथ' नों बबाव थांनो नागिरदों? आंनि खोथाखौ खोनासं आब'। नोंसोर सानैनि मोजां मोननाया थारैनो इसोरनि सोरजिनाय आब'। आं जुदि सिगाङावनो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ मिथिनायमोनब्ला आं गेजेराव माब्लाबाबो हाबामोन। नों बुंब्ला मालाय मा जानो? समाजनि नोजोरावथ' नोंसोर सानैजों मिथिखायोना। आं नोंसोर सानैनि गेजेराव माब्लाबाबो फैनो हानाय नङा। बिदि जाया आब', आंहा बिदि जेबो नेरसोन गैया। नोंसोरा सासे फिसा दङ, आं नोंसोरनि गेजेराव माब्लाबाबो हाबनो हाया। आलाय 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 नों मोजां जाबाय आलाय, नों मोजां जाबाय आगै। नों मोजां जाबाय आयै। नों आंखौ निमाहा होदो बिनानाव। माइनाव नों एसेबां देरबाय। हे इसोर, नों आंनि बिनानावखौ मोजां खालामबाय। बिनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर। नों जुदि आंनि बिनानाव सायाव सिमां हरनाय दंमोनब्ला नों आंनि बिनानावखौ मानो खनसेयाव खबर लानो फैयासै? नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानाव फाग्लि जानांदोंमोन। नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानावा लामा सामा जेराव मेराव थालाबायनानै दिनै गाज्रि गाज्रि बेसाद जानो गोनां जादों। नोंसोर मानसि मोजां नङा। मानसिनि सायाव माबायदि अननांगौ नोंसोरनाव जेबो गियान गैया। नोंनि थाखायनो आं दिनै गावनि बिनानाव गंसेखौनो सिमां बुदोंमोन। आं नोंसोरो नोंसोरनि लामाजों थां, जों जोंनि लामाजों थांगोन। रथ' फिसा, गासैबो गोरोन्थिया आंनिनो। आंनि थाखायनो आंनि फिसालाया
नोंसिनि न'आव फैनो हायाखै बिदि होननानै आं आंनि बिनानावखौ नोंनि हाबा जाखानाय फिसाज्लानो हरनांगौ नामा नों थिगखौनो बुंदों फिसा नाथाय आंहा न'खराव जेबो सान्थि गैया आंनि फिसा हाबा जादोंबाबो बिहामजो फिसाखौ गावनि बिसि होननानै गनायना लायाखिसै फिसा आंनि बिनानावनि थाखायनो नों जुदि गनायोब्ला नोंनि बिनानावखौ आं दाबो बिहामजो फिसा होननानै गनायना लागोन फिसा आगै आं गासिबो नोंनि आखायावसो हगारजोब्बाय नों जि खालामो बेनो जासिगोन आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आब' थांदो आब' नोंखौ अरायना नेगासिनो दङ थांदो Baba!